एबारसो जाबाय, एबारसो जाबाय। आरोबाव आं मोनसे खावलायनो नागिरदों, बे जोंहा नेम मथे माबाफोर दोङो जोंनि बे फालिथाय फोरबोआव सोरबाफोरा माबाफोर होनो अननानै होनो होननानै सानगासिनो दङ, बिथांमोनाबो फारियै होफैनांगौ। बिथाङानो जाबाय मादै, बे दिनै दया बसुमतारीनि मादै, मादैखौ बिथाङा खुलुमदों, बिथांनिफ्राय बोर बिहरनाय जाहैबाय दिनैनि बे सानाव। फंबाय आरो फंबायनि बिहामजो नै एबा फंबाय आरो फंबायनि खैनाफोर, बेबो खैनाफोर, खैनाफोरनि अननायखौ लाबाय बिथाङा। बे बिनानाव जागोन, बिनानाव एकदम अरिजिनेल बिनानावथार। आरो नैबे बैनाय निजा अरिजिनेल बैनायथार। आरोबाव बे जाबाय मादै दया, दयानि मादै, बिथाङा मादैनिफ्राय खुलुमनानै गासै बोरखौ बिनाय जाबाय, जाहाथे बिथाङा आलो गोजोनै थानाय समफोरखौ बारहोलांनो हायो। जोङो बे मादै, बेबो मादै, मादैनिफ्राय बिथाङा बोर लाबाय, जाहाथे आलो गोजोनै गासैबो रायजोफोरा थांना थानो हायो। थांनाय समफोराव बारलांनाय समफोरखौ खैनाफोर ना खैनाफोर, नैबे खैनाफोर जोङो दिनैनि बे एसे बा मोजां बे सनाथि बैसो फालिथाय फोरबोखौ आसलते बे फोरबोआ बुंनो थाङोबा आं जिबनाव बे फंबाय दै जिबनाव एकदम आं दिनैसो फार्स्ट, सोरबा इनि सिगां सोरबा फालिदोंना फालियाखै मिथिया। बे फोरबोखौ आसलते ओरैबायदि फालिनाया मोजां। दा दिनै जेरैबायदि बे फोरबो फालिनाय लोगो लोगोनो दिनै बिहामजो, बिहामजो एकदम अरिजिनेल बिहामजो, बे फोरबोखौ फालिनाय लोगो जोंनि अननाय आरो गोदोरखौ जों गासैबो मोनसे सेथ्लायावनो दिनैनि सानाव ज' जालायनो मोनदों, बे एसे गोजोनथाव बाथ्रा। बेखायनो फोरबो बा बायदिसिना रंजानायफोरखौ माबा मोनसे सान लानानै फालिनो हायोब्ला जोंनि गासै न'खरनि बोराइ बेन्थ'नो बे मादै जाबाय, बिहामजोफोरा बिहामजोफोरा फैबायना थांबाय, आरो सासे दंबावो बिहामजो फैबावदो, बेबो अरिजिनेलानो। दा ओरैबायदि मोजां गोजोनथाव दिनैनि बे साना, बे सानाव जाहाथे आं आसा खालामो बयबो गावनि सनाथि फोरबोखौ बेबायदिनो फालियो, फालिनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय दिनैनि साननिफ्रायनो। दा जोङो बे हाबाफारिखौ लासै लासै उनाव दोनथ'नानै बे जाबाय बिदा आदै, आदै जागोन बियादै। बेनिफ्राय जों दा बे बायदि मान बावनाय।